गगामुगनि गजनपुरियाव धेमाजि जिल्ला एबसु आरो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे गोनां मेलखौ खुंफुंदों। धेमाजि जिल्लानि सिङाव जानाय थासारिनि सायाव गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बे सावराय मेला जानानै थाङो। गगामुगनि गजनपुरि बाथौ थानसालि नब्लाङाव जानाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारिनि मासि लानानै सामलायनाय मेलनि थांखिखौ बेखेवनानै होयो धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि तेनजिं बर'आ। मेलाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सुकेशर गयारिया बर' कसारि अनसाय गावहायुङारि खुंथायनि सायाव बिबुंथि लाखियो। बिथाङा थांनाय बोसोर बावैसो धेमाजि जिल्ला गगामुगआव UBPF जिल्ला आफादा दाफुंनायखौ निन्दा होयो। बिथाङा बुंबावदों बर' माहारिनि गेजेराव गोबां मोजां आफाद थानायनि गेजेरावबो बेबायदि गोदान आफाद दाफुंनाया जेबो ओंथि गैया। बिथांनि गोख्रों अजद बायदिब्ला गाम्बारु मोसाहारिया सासे काउन्सिलनि मावफुं सोद्रोमाखौ केस होनानै मावफुं सोद्रोमानि मासिसो नागिरदों। मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्मआबो बिबुंथिनि गेजेरजों गावजों गाव गोरोन्थि सानलायालासे खौसेथि खामानि मावनांगौ होननानै बुङो। मेलाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, धेमाजि जिल्ला एबसुनि दैदेनगिरि आरो मोनद' दखरा एबसुनि दैदेनगिरि आरो जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि जराय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो माखासे आफादनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा जथायै मोनसे हाबाफारि लादों। बेनि गेजेराव नोंथाङाबो आलासि महरै फैदों। मा मेसेज होनो सानो रायजो राजानो? दिनै जिहेतु धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै बेयाव गासैबो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां माहारियारि आफाद दङ, जेरै XBLT वेलफेयार ससाइटि, NDP आइजो अनसाय आफाद, धोरोमारि गौथुम, बाथौ महासभा, ब्रह्म धर्म आरो गुबुन आफादफोर, फोरोंगिरि गुबुन आफादफोरखौ लाफानानै बेयाव जुथायै जोंनि जिल्लानि सिङाव जेब्ला समस्याफोर दङ, जेंनाफोर दङ, बेफोरनि सायाव सावरायनायजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जिथु गामि सोसननाय समष्टि दानायनि जिथु डिले जालांदों, लेट जादों, बेनि सायाव सावरायो। सावरायनायनि गेजेरजों मोनदांदों जिहेतु दानि WPT मिनिस्टार डक्टर रनौज पेगु बिथाङा नैबे खामानिखौ मावफुंनो थाखाय गोसो गैया। जों बेखौ थोंजोङै हमनो हादों आरो बिथांनि हेंथायैनो दिनै बे मेलखौ जागायदों होननानै बुंजायो। आरो जों बुंदों जिहेतु नैबे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों फैदों। बेखौ गोरोबथा खालामनायाव सागानगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, NDPनि मोनब्रै फेक्सन आरो भारत सरकार, आसाम सरकारनि गेजेराव जादों। बे सुक्तिया कुनु पार्टिकुलारलि रनौज पेगुजों जाया। चिफ मिनिस्टाराबो मावफुंनो थिनो। जों गोबां खेब रायलायदों भारत सरकार, आसाम सरकारजों थाबैनो मावफुंनांगौ होनना बुङो। चिफ मिनिस्टाराबो जोंखौ बुङो थाबैनो मावफुंगोन। खिन्थु नैबे रनौज पेगुआ बायदिसिना अजहात देखायनानै बेखौ मावफुंनो नागिरा। आरो बिथाङा जोंनो आवगोलनो बुंबाय थादों जे जोंनि नैबे बिटिआरनि बायजोआव जिथु 10 लाखनि बांसिन बर'फोरनो मोनसे गावखुंथाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल होबाय। बेयाव साफ्रोमबो बर'फ्रा बेयाव हाबनो मोननांगौ बा बेनिफ्राय सुबिदाखौ मोननांगौ होननानै जोंहा आवगोलनिफ्राय डिमान्डआव दंबाय थाखायमोन खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय। आरो डिमान्ड थानायखाय जों बुंबाय थादोंमोन जोंनि जिथु मडेलिटि, ड्राफ्ट मडेलिटि, नट डमिनेटेड, इनहेबिटेड, डमिनेटेड नङा जोंना इनहेबिटेड, जेरावखि थाया मानो बर' न'खरा बेयाव हाबनो नांगौ। खिन्थु बेफोर बाथ्राखौ बिथाङा सोनो नागिराखै। सोनो नागिरनायनि खारनाव जोङो बिथांखौ खावलायदों जे 2011 मायथाइनि जिथु सेन्सास, बे सेन्सासनि मथै बर' गामि आरो न'खरफ्रा जोंनि नैबे काउन्सिलाव हाबजोबनो मोननांगौ। खिन्थु बिथाङा माखासे राभा हासं अट'नमास काउन्सिलाव थानाय बर'फोरखौ बेयाव सोस'नो मोना, बराक भेलियाव थानाय ब्रु रियांफोरखौ सोनो मोना आरो बर' खम एरिया थानाय जायगाफोरखौ सोनो मोना होननायाव जोङो बोराबनाय फोरमायदों। आरो नैबे फैगौ जों सरकारजों, आसाम सरकारजों खेबसे रायलायगोन। दुलाराय बर' फरायसा आफादजोंबो जों जगाजग लाखिबाय थादों। सरकारा जुदि थाबैनो दाफुंना होआबा जों थाबैनो
नैबे सरकारनि एगेन्स्टआव मोनसे आन्दोलनखौ जों लानो सानदों। धेमाजियाव EBPF दाखांनायनि उनावसो एबसु EBPO आरो लोगोसे धेमाजिनि गोबां माहारियारि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जथाय जानाय बे एजेन्डाया मा जागोन नोंथांमोना सार डेलिमिटेसनखौ लानानै UBPF होननाया खुनु मिनिंलेस बुस्थु बिसोरो मा जादों मा जाया बिसोर जातीय समस्यानि सायाव सांग्रांथि नङा। बेयो जाहैबाय गाम्बारु मोसाहारिया चेयारमेन जानो मोनबाय थानांगौ होननानै बहा लिरनाय दं आरो बे चेयारमेन जानो मोनाबानो बाहेरनि बर'फ्रा सेरखाय बेरखाय गावस्राजोबनांगौ होनना बहा लिरनाय दं आरो नैबे खौसेथिया जिहेतु दाख्लै आसाम सोरखार BTR आरो BKWSनि गेजेराव मोनसे सावरायनाय जादोंमोन। बे थारिखखौ आं बावबाय, खोब बारा गोबाव जायाखै, सानथाम सानब्रै जादों। बे सावरायनायाव आसामनि जिथु ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर रुनुज पेगुआ डाइरेक्ट बुंदों दे राभा हासंआव थानाय बर'फोरखौ बाद दोननानै नैबे काउन्सिलखौ दाफुंनाय जागोन होननायाव जों दिनै बे बाथ्राखौ रायलायदों आरो बेयावल' नङा बेयाव जागायदों आरो समफोर गवालपारायाव गासैबो माहारियारि आफादफोरखौ लानानै जों बेयाव सावरायगोन आरो जों बेखौनो डिमान्ड होगोन बाहेरायाव जेसांखि माबा दङ बर'फोर दङ बिटिआरनि बायजोआव जोंनि बे काउन्सिलाव ज' थाजोबनांगौ होननानै जों डिमान्ड खालामो। बे सोरबा UPPFनि थाखाय जों बेयाव ज' जायाखै, बे जोंनि थाखाय जेबो फेक्टरा नङा बे बुस्थु। बिसोरो जाहैबाय जों दानानै होखानाय जों बिनानै मोनबोनाय काउन्सिलखौ गोदान आफाद दाब्रबनानै बोरै सिफ जानो मोनगोन बोरै चेयारमेन जानो मोनगोन बेनिल' थांखि, जोंना बे थांखि गैया। पलिटिकेलि मोनसे बिथांमोना माबा खालामदों नोंथाङा सानो माने डाइरेक्टलि आबादखौ पलिटिकेलि गावसोरनि बेनिफिटनि थाखाय बेनिफिटनि थाखाय दादों बिसोरो, बेयाव जेबो सार्थ गैया, बेनिफिटनि थाखाय जादों। जोंहा जेबो सार्थ गैया, जोंहा नैबे काउन्सिलखौ बोरै दाफुंनो हागोन जों बिनि सायाव काउन्सिला दाफुंनायनि उनाव समष्टि जानायनि उनाव बिसायख'थिसिम लांनायनि उनाव बिनि रां बावजा बारायहोनायनि उनाव सोर मा गेलेबाय था जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया। सोर चेयारमेन जायो सोर चिफ जायो जोंहा बुंबाय थानांगौ गैया। गाम्बारानो जायोबा जाबाय थादों, जोंहा बेयाव बुंनो गैया। थारमाने गाम्बारु मोसाहारि बिथाङा BKWS आरो EBPF नि गोबां मदद होबाय थादों बा सोंथि होबाय थादों सारमोननिफ्राय जों फिननायखौ माने बिथांखौ हरजन्त्र खालामनानै बिथांखौ बहनदों होननानै खालामबाय थादों। नोंथांमोननिफ्राय फिननायखौ जों बेयो जाहैबाय काउन्सिल मेटार, जों जाहैबाय अर्गेनाइजेसन। काउन्सिलाव बिसोर मा जालायदों मा जालाया जों माखासेखौ मिथिगौ माखासेखौ मिथिया, डिटेल नङा जों। खिन्थु माबा मोनसे गैद्रायाबा सरकाराथ' बोख्लायना दोना आरो बोख्लायनायनि उनाव बिनि जिबिलाक एलिगेसन बे अबजारभेसनाव दं बेखौ नायबिजिरबाय थादों। बिथाङा मोजां रोखोमै फिननाय होनो हायाखै। बिथांनो काउन्सिला गोबां सम थारमाने बिनि सायाव क्लियारिफाइ होनो थाखाय बिथांनो गोबां खेब लाइजाम हरदों। लाइजाम होसेयावबो सकस होसेयावबो बिथाङा फिननाय होनो हायैयाव बिथांखौ बोख्लायथाराखै, बोख्लायथ'नासो दोनदों। बिथाङा दाबो जेनेरेल मेम्बार बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चेयारमेननिफ्रायल'सो बोख्लायथ'ना दोनदों। बिथांनि दायफ्रा जोबोब्ला बिजिरनानै जुदि जेबो गैया बादिब्ला गाबोननो चेयारमेनाव लाबोफिनगोन, बेयाव जाफिननायाव जोंहा आपत्ति गैया। आं बबाव खामानि मावदों नागिरलाय, बबाव दं खोन्थालाय नोंसोर, आं बबाव थिखा मावदों, आंनि नामाव बबाव थिखा जादों नामा, आं BKWSनि माबा फिसा मोनसे कन्ट्रेक्ट मावदों नामा, जोंथ' मावाखै। ओरैनो बे नंखाय बाखाय इलिगेसन होबाथ' जाया। धेमाजि जिल्लानि जे LAC बियाब दाफामनाय बेहाय बर'खौ हरजन्त्र भाबे खैसार बैसार खालामदों नामा? खालामदों, बेनिखायनोथ' जों इलिगेसन होदों, कमप्लेन होदों। मर्यादा होनानै बे डेलिमिटेसन खालामनाय जादों नामा? मोनसेल' जनगोष्ठीखौ नोजोर होनानै बेयाव गोबां समस्याफोरखौ बानायनाय जादों। बेनि सायाव जों कमप्लेन होदों आरो बेखौ जाहा रायलायनो गोनां दं, बेखौ अजद होगोन जों। जेरै जनाय समष्टिखौ जोंनि बर'फोरखौ बोखावनाय मोनसे खायदा खालामदों। सिलासुथि पन्सायतखौ जेरैहाय ओरै CC बरगाव अपेनाव दाना हरदों, जोंना बेयाव गोबां बर'फोर थाबाय, बर'फोरखौ बोखावनाय। धेमाजियाव जेनेबा एसे गथायैनो थानो मोनबाय, खिन्थु गुबुन गुबुन समष्टिफ्रावबो बिसोरो सेटेलाइट टाइपआव ओरै दानख' दुनख' खालामनानै गावसोरनि मोनसे जनगोष्ठीया जाहाथे सुरक्षित जाथों बे सार्थआव बे समष्टिफोरखौ दानायाव जोंहा बेनि सायाव गोजोननाय गैया। ओरैनो जोङो दिनैनि जि सावरायनाय बे सावरायनायखौ जोंनि जिल्लानि सिङाव जोंनि
दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UBP बेजों लोगोसे जेसेबां माहारियारि आफादफोर दङ बे आफादफोरखौ लानानै जोंनि जिल्लायाव जाहाथे जेबो जेंना जेंसि जाया समाजारि जेंना सोलोंथायारि जेंना राजखान्थियारि जेंना आरो जोंनि जि खौसेथि बे खौसेथिया जाहाथे जेबो एना एनि जायालासे जोङो गोरोबलायनानै खौसेथियै जोंनि ओनसोलनि मोनफ्रोमबो बिथिंनि जौगानायखौ मावलांनो हायो बे थांखि आरो नोजोरखौ लानानैनो दिनैनि बे मेलखौ जोङो जथायै बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर जेसेबां जोंनि माहारियारि आफादफोर दङ धोरोमारि आफादफोरखौ लोगोसे लाफानानैबो आइजो अनसायखौ लाफानानैबो जोङो दिनैनि बे सावरायनाय मेलखौ लानाय जादों दा बेवहाय दिनै जोङो डिलिमिटेसननि प्रब्लेम जोंनि गेजेराव फैदों जोंनि आसाम आयेन आफाद जि दाफामनाय बे लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिखौ दाफामनाय बेवहाय जोंनि बर' थानाय पन्सायतफोरखौ दिनै धेमाजि जिल्लायाव जिहेतु मोनथाम LAC जोंनि कमिसना फोसावदों इलेक्सन कमिसना बेवहाय दिनै जोंनि बर'फोरा गुबुन गुबुन पन्सायतआव थाना गोसारलाना थानानै गोदानै जोनोम होनाय बे सिसि बरगाव एसेम्ब्लि समस्तियाव थांनो बा लांनो नागिरजानाय बे अबस्थायाव दं दा बेफोरबो जाहाथे जाया जों जाहाथे आलाय सिलाय जाया बेफोरखौ लानानैनो सावरायनो थाखाय दिनैनि बे बेलखौ जों लानाय जादों बेवहाय UBP आफाद बा सोरनिबा आफाद बेजों जोंहा खोथा गैया बेयो UBPनि आफादगिरिब्लाबो बे बिथाङा जोंनि जिल्लानि दैदेनगिरि दा UBPनि एडभाइजारबाबो बिथाङा जोंनि जिल्लानिनो दैदेनगिरि जोंनि बर' फरायसा आफादनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरिब्लाबो बिथाङा जोंनि जिल्लानिनो दैदेनगिरि दा जोंनि जिल्लायाव जेसेबां गिदिर आफाद दैदेनगिरि दङ जों गासैखौबो लानानै दिनै एज ए हल धेमाजि जिल्लायाव जाहाथे जेबो प्रब्लेम फैया जेबो प्रब्लेम जानो हाया बे बर' फरायसा आफादनि सायाव जेबो प्रब्लेम जानो हाथों बे UBPनि सायाव जेबो प्रब्लेम जानो हाथों बे आबोबनि सायाव जेबो प्रब्लेम जानो हाथों बेयो बर'नि हारिमुवारि आफादाव जेबो प्रब्लेम जानो हाथों बेयो जोंनि धोरोमारि आफादफोराव प्रब्लेम जानो हाथों बे प्रब्लेमफोरा जाहाथे फैनो हाथों बेनि थाखायनो दिनै खौसे जोङो बे जथुम्माखौ खुंनाय जादों फरायसा आफादनि जानानै जों बेखौनो बुंगोन दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बर' थुनलाइ आफादनि मोनसे एलाइड अर्गेनाइजेसन जोंनि बे जथुम्मायाव दिनै जोङो बर' थुनलाइ आफादनि जिहेथु जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव थानाय बेन्दोंआव थानाय जोङो बर' थुनलाइ आफादखौ मोननै बाहागोआव रानना लादों मोनसेया जाबाय जुलाइ जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो मोनसेया जाबाय धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद दा मोननैबो आफादखौ लाफानानैबो जोङो बेवहाय बिथांमोनखौबो जों लाफादों दा बे समाव जिहेथु बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादा माहारियारि मैखोम खामानि मावनाय जायो दिनै जिहेतु UBPआ BTRनि मोनसे सिगनेटारिस अर्गेनाइजेसन दिनै बर' फरायसा आफादाबो मोनसे सिगनेटारिस अर्गेनाइजेसन बेवहायनो NDFBनि मोनब्रै फेक्सनाबो सिगनेटारि अर्गेनाइजेसन बिथां मोनब्रै आफादखौबो जों दिनै बेवहाय लिंहरदों बिथांमोननि दैदेनगिरिफोराबो बेवहाय दं नै बे समाव जोङो UBP आरो बर' फरायसा आफाद मोननैजों खौसे जों बे मेलखौ खुंदों बे समाव सेपारेटलि बर' फरायसा आफादनि जानानै जों जुदि बुङोब्ला बा बुंनांगौ होननानै नोंथांमोना सोङोब्ला जों बेखौनो बुंगोन जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो आफादखौनो गावस्रानायखौ जों लुगैयाखै खौसेथि जानानै जों खामानि मावनांगौ खौसेथि जानानै जोंनि समाजनि जोंनि बर' माहारियानि राव थुनलाइ हारिमु बिजाब सोलोंथाइनि जेंना बायदि बियो समाज जेंनायानो जाथों बियो राजखान्थियारि जेंनायानो जाथों बियो रांखान्थियारि जेंनायानो जाथों जों ज' जानानै जोंनि जिल्लानि सिङाव जाहाथे जेबो प्रब्लेम फैनो हाया जेबो जेंना जानो हाया बेनि थाखायनो जों खौसे जाना थानांगौ आरो माहारियारि आफादफोरजों ज' जालायनानै गावजों गाव सोदांलायनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों माबा मोनसे प्रब्लेम ओंखारोब्लाबो बेखौ जेबो दाङाबाजि गैयालासेनो समाधान खालामनो थाखाय जोङो बयबो ज' जालायनांगौ बेखौसो जों मोनफ्रोमबो आफादखौ बर' फरायसा आफादनि जानानै खावलायदों जों जयै खालामदों दिनै गगामुग दख'रानि सिङाव दिनैसिम राजखान्थि UBP
धेमाजि मा जिल्ला पर्जायाव दं आरो मा जानो थांगासिनो धेमाजि दं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आरो आफाद जोङो जिहेथु मोननै आफादनि बानजायनायाव मोनसे रोंगौसा मेल लादों दा बेवहाय आंबो दसे बाहागो लादों दा बेवहाय बाहागो लानानै माबे बबेखौ मावनो नागिराखै बेखौनो बुंदों मा पर्जायाव दोनहैनो नागिरदों सरकारा जोंनि नैबे बेनि सायाव MLA कनस्टिटिउन्सिनि जि डेलिमिटेसन जानाय दा बेनि सायाव सावरायनाय जादों बेवहाय आं बेखौ बुंदों दिनै जोंनिया जोङो थांनाय 27 थारिख गुवाहाटि कलाक्षेत्रआवहाय जोंनि धेमाजि जिल्लानि जनाय कनस्टिटिउन्सिनि मोनसे हियारिं जादों दा बेवहाय जोंबो बाहागो लानानै जोंनि जनाय जिल्ला जनाय कनस्टिटिउन्सियाव जि समस्या दं दा बेखौ जोङो दिखांहैनाय जादों जोंनि जनाय कनस्टिटिउन्सियाव थाखानाय सिलासुथि गाव पन्सायतखौ दाननानै सिसि बरगावआव अलरेडि सोनानै दोननाय जादों आरो गुबुन मोनसे पन्सायतआ जाहैबाय मालिनिपुर पन्सायत जाय अरुणाचल बर्डारनि खाथियाव लिकाबालि सिङाव दं दा बेखौ दाननानै सिसि बरगावआव सोनानै दोननाय जादों दा बे मोननै पन्सायतखौ जोङो जनाय कनस्टिटिउन्सियाव दोननांगौ होननानै जोङो इलेक्सन कमिसन अफ इन्डिया बिथांमोननि सिगाङाव जों थांखि दिखांहोनाय जादों डिसिनि थ्रुयैदि जों बेखौ थांखि दिखांहरनाय जादों आरो जोङो मिरु आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनिसिमबो बेखौ थांखि दिखांहरनाय जादों बिथांमोना अलरेडि बिथांमोननि मेमरेन्डाम दा बे मेमरेन्डामाव बिथांमोना दिखांनानै इलेक्सन कमिसननिसिम दैथायहरनाय जादों दा बेवहाय जोङो माखासे जिल्लानि जेंना दा बे जेंनाफोरखौ जोङो नैबेनि दिनैनि मेलनि गेजेराव सावरायनाय जादों बे जेंनानि गेजेराव जाबाय दैबानानि जेंना माखासे दं आरो जोंनि माखासे लकेल समस्या दा बैफोरखौ स्कुलनि समस्या बैफोरखौ जों सावरायनाय दिनै लकेल समस्या होननानै बुङोब्ला दैबानानि जेंना आं दहाय आंनि बिबुंथिनि गेजेरजों आं एसे बुंदों जे बोसोरफ्रोमबो माने धेमाजि जिल्ला हिसाबै दैबानाया जोंनियाव खोब बारा जायो दा बे हिसाबै जोंनि गेजेराव मोननै काउन्सिल गोलैयो मिसिं काउन्सिल आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिल दा बेनि गेजेराव जोंनि दैबाना जाजानाय लोमजानाय दा बै सुबुंफोरखौ बिथांमोना एसे एनै नायनांगौ आरो जि हायो एसे एनै मदद होनांगौ दा बिथांमोनखौ आं खावलायदों आरो गुबुन मोनसे खोथा फरायसालिनि जेंना दिनै बर' बिजोंनि फरायसालिफोरा जोंहा गुबुन गुबुन ओनसोलफ्राव खायसे थैलांनायनि लामायाव थाबाय आरो गुबुनफ्राव फोरोंगिरि गैया दा बेखौनो बुंदों माखासे फरायसालिफोराव टेट उथ्रिसारनाय मानगोनां बिथांमोना एपइन्टमेन्ट लानानै हाबफैबाय दा बे फरायसालिफ्रा सोलिबाय जेरावनाखि माने टेट उथ्रिसारनाय फोरोंगिरिफोरा फरायसालियाव हाबनो हायाखै दा बेवहाय जोंनि जिल्लानि गेजेराव जाय बिथांमोना टेट उथ्रिसारनानै दासिम एपइन्टमेन्ट लानो हायाखै दा बिथांमोनखौ आं काउन्सिलखौ दिनैनि मेलनि गेजेरजों थांखि लानानै दैथायहरनो खावलायदों दि माने जाय बिथांमोना टेट उथ्रिसार जानानै दं सरकारनि एपइन्टमेन्ट मोनाखै दा बिथांमोननो 5,000 निफ्राय 10,000सिम जा एसे एनै अनसुंथाइ होनानै जों बिथांमोनखौ जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव एलपि जा एमइ जा हाइ जा बेयाव जोङो हाबहोनानै दोनथ'नो हायो नामा बिथांमोना पार्मानेन्ट एपइन्टमेन्ट मोनजासिम दा आं बेखिनि खोथाखौ दिनैनि मेलनि गेजेरजों थांखि लानो दैखांदों आरो थांखि लाजानो लुबैदों आरो बेखौनो बर' कसारि अट'नमास काउन्सिलसिम आरो मिसिं अट'नमासनिसिम दैथायहरनो थाखाय दिनैनि मेलनि गेजेरजों खावलायदों सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन